दिनैनि नैबे 59 बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुमायाव समाज फोसाबनाय मा हाबाफारि लानाय जादों? बर' थुनलाइ आफादनि 59 बोसोरारि जथुम्मानि दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव गिबियावनो जोंहा बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय बे जानानै थांबाय। जोंनि आफादगिरि बिथाङा बिरहोबाय। बेनि उनावनो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बेबो जाबाय। दायो बर' राव थुनलाइ हारिमुखौ सिबिनानै जायफोर गेदेमा सुबुंफोरा रुंसारि जालांबाय बे बिथां गेदेमाफोरनि मुङै बिबार बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो बेनि उनावनो जोंहा बिसम्बि बेखेवनाय आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय हाबाफारि दं। देग्लाय जोङो गांब्रै बर' थुनलाइ आफादा सेबखांनानै दिहुननाय बिजाबफोर बेखेवगोन आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन लिरगिरिफोरनि गां 100सो बिजाबफोरखौ बेखेवनाय जासिगोन आरो गिबि खेबनि थाखाय जोङो बर' रावनि जि साइन्टिफिक स्टाडिज होनना जों जायखौ बुंगोन गोनोखोआरि आदबजों सोरजिनाय फार्स्ट TTS बिजाब गांसे बेखेवगोन जायखौ बुंदों टेक्स्ट टू स्पीच। बे बिजाबखौबो जों बेखेवनाय लोगो लोगो बर' रावा मोनसे टेक्निकेल रावनि मोनसे मर्यादा मोनगोन आरो बेजोंनो उनावहाय जोङो माने सफ्टवेयर बर' रावनि सफ्टवेयर डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय खाबुखौ जों मोनसिगोन। जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बिनि सेर सेरनो दिनै दिन्थिफुंसालिनि जौसाङाव बर'नि गोबांथार लिरगिरि गौथुमफोर दं। बे जेरैहाय क'क्राझारनि फिथिखा, गुवाहाटीनि सोरजि, रौतानि बाथोन आरो गाम्बारि, बर' आइजो लिरगिरि गौथुम, बर' लाइमोन लिरगिरि गौथुम बेबायदि गासै माने गागि आरो जाखांफुनाय थुनलाइगिरिफोरखौ जों जायगा होनो खाबु होनो थाखाय जों नाजादों बर' थुनलाइ आफादा। दिनै आरो गाबोन बे साननैबो थुनलाइयारि आड्डा जथुमनाय जागोन। बेहाय खन्थाइ आवरायगोन, सल' खोन्थागोन, सुंद' सल' फरायगोन। बेबायदि थुनलाइयारि जिहेतु बे थुनलाइ आफादनि जथुम्मा बेयाव फारसेथिं बर' राव थुनलाइनि माने सावरायनाय, बिजिरनाय, खोनासंनाय बे सोलिबाय थागोन जोबनाय गैयाजासे आरो फारसेथिं थान्दै जथुमाव बर' माहारिनि जेंनाफोर, बर' माहारिखौ इयुनाव जों माबोरै जौगाहोनानै लांगोन, बर'फोरनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो गोरोबनाया माबोरै फैगोन, बर' बिजोंनि जेंनाफोरखौ जों माबोरै सुस्रांनांगोन, बर' बिजोंनि सोलोंथाइखौ 12 थाखोसिम जौगाहोनाय आरो बायदि बायदि बिथिङाव जों सावरायगोन आरो थांखि लागोन आरो दिनैनि नैथि साननि जि थान्दै जथुम जिरायगोन बेहाय गोदान आफादगिरि आरो गोदान गाहाय नेहाथारिखौ थांखिनानै लानायजों लोगोसे फैगौ बोसोरथामनि थाखाय गोदान मावफुं आफाद दानाय जागोन। जों आसा खालामदों जोंनि थान्दै बिथांमोना गोग्गो साननाय, गोग्गो माने सावरायनायनि गेजेरजों थांखिनानै सायख'नानै लानो हागोनखौ जों मिजिंथिदों आरो बे जथुम्मानि मोनसे नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय थांनाय 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादखौ जेब्ला दाजेननाय जादोंमोन बे समाव जाबायदि बर' माहारिनि सुबुंफोरा जे दिमा हासावनिफ्राय, आपार आसामनिफ्राय, सोनाब बंग'निफ्राय, त्रिपुरानिफ्राय लैहोर लैहोर बाहागो लाफैदोंमोन बेबायदि गोबां बोसोरनि उनाव गिबि खेब एबार बर' थुनलाइ आफादनि जथुमाव जोंहा बांलादेशनिफ्राय, नेपाल हादरनिफ्राय, सोनाब बंग'निफ्राय, त्रिपुरानिफ्राय आरो मेघालय, अरुणाचलनिफ्राय, नागालेण्डनिफ्रायबो जोंहा थान्दै आरो दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। गोबाव समनि उनाव बर' माहारिखौ फिन गेरेमसा बर' माहारि दानायनि माने जेन जोङो मोनसे मावफारिखौ मोजाङै जाफुंसार होनो हादों बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। सनुवाल कसारिफोराबो बेहाय बाहागो लाफैदों। सनुवाल कसारि अट'नमास काउन्सिलनि EMफोरजों लोगोसे बिथांमोननि हारिमु हान्जाया बेहाय फैदों। गतिके बे जोंनि गेरेमसा बर' माहारि दानायनि बर' राव आरो थुनलाइखौ बर' फोलेरनि गासैबो हारि हारिसाफोरनि गेजेराव गोसारहोनायनि थांखि आरो बिथांखिखौ जों मावफुंनो आखायाव लादों आरो इयुनाव बे खामानिया बेबायदि रोखोमै दैदेनलांबाय थानो हायोब्ला जोंनि इयुननि जायफोर दैदेनगिरि फैगोन बिथांमोनाबो बे हाबाफारिखौ मावलांबाय थानो हायोब्ला जोंनि बर' माहारिया साग्लोबसार जानो हागोन। जिहेथु जों खोनानो मोनबाय थादों जोंनि बर'फोरनि माखासे जेंनाखौ लानानै भारत सरकारा थामथि गोरोबथा लागोन। नोंथाङा जिहेथु बर' थुनलाइनि गाहाय नेहाथारि महरै नैबे थामथि गोरोबथायाव जोंनि बर' थुनलाइयाव माबाफोर जेंनाखौ लानानै सावरायबा गाहाम जागोन होननानै नोंथाङा सानो नामा? जों नुनो मोन्दों बर'नि गेजेराव फैबाय थानाय थामथि गोरोबथाखौ लानानै बायदिसिना आफाद, गौथुम आरो दैदेनगिरिफोरनि गेजेराव सौग्रावलायबाय थानाय, बिबुंथि होलायबाय थानायखौ नुनो मोन्दों। दा जों बर' थुनलाइ आफादा खावलायनो लुबैयो जाहाथे बेबायदि खुनु रोखोमनि गोरोबलायै बाथ्राफोर रावबो बुङा, बयखौबो ज'यै
खौसेथि आरो फोथायथियाव लानानै बर'नि थामथि गोरोबथाया जायो बेखौ जों हास्थायो। आसाम सरकार आरो भारत सरकाराबो गोसो गोथारै जाहाथे बर'नि जेंनाखौ खेबसेनि थाखाय आरो बेनो बर'फोरनि जाहाथे जोबथा सोमावसारनाय जायो बेबायदि रोखोमै अनसायनायनि गेजेरजों बिथांमोना गोरोबथाखौ खालायो बेखौ आं खावलायो। आरो बर'नि जायफोर दैदेनगिरि आरो जोंनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बे गासै आफादफोरा जायफोरा संग्रामखौ खालामबाय थादों बिथांमोनाबो गावजों गाव एना एनिफोरखौ नागारनानै खौसेयै सावरायनानै आवगायलांगोन होननानै जों आसा खालामो। आरो बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया ओरैबायदि मोनसे जथुम्मा जेराव गासैबो राजखान्थियारि हान्जानि बर'नि दैदेनगिरिफोर मावथिफ्रा बाहागो लानायनि खाबु दं। बेहाय हाथियार लानायनि सोमावसारग्राफ्राबो बेहाय फैनानै बाहागो लानायनि खाबु दं। बेहाय फरायसा आफादनिफ्राय जुरिजेननानै जोंहा लिरगिरि थुनलाइगिरि बर'नि गासैबो मेलेमजिबि मावख'गिरि गासैबो थाखोनि मानसिफोरा बेहाय बाहागो लानायनि खाबु दं। बे जथुम्मायावनो जुदि बर'फोरनि गेजेराव गोरोबनाय आरो खौसेथिखौ लानानै जों मोनसे गरन्थ लानो हायाब्ला बबेयाव जिरायनानै लागोन। बेनिखायनो जों मिजिं थिदों जे जोङो बे जथुम्मानि गेजेरजों जोङो बर'फोरनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो मोनसे मोजां लामाजों थांनायनि जोंनि बिथोन फारिखौ जों सायख'नानै लानो हागोन।